चेनेलाव साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै बेसेबांबा गोबाव जालांबाय आंनि बे उरला पुतला चेनेलाव जि खाफालनि लिरनाय मोनसे भिडिअ काहानि सोलिबाय थानाय बे भिडिअखौ नुनो मोनैया। दिनै दान मोनथाम मोनब्रैयानो जालांबाय उरला पुतला चेनेलाव भिडिअ होनाय जायाखै। मानि थाखाय होनाय जायाखै, मानो भिडिअ बनायाखै, आं दिनै रोखा खालामनो दिनै गासैनिबो गेजेराव उरला पुतला चेनेलखौ आरोबाव लानानै फैफिनबाय। आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा गोबाङानो जानांगौ गोबां सोंलु जाबाय थादों गोसोआव। सोरबा सोरबा सानदों जानो हागौ आब'आ भिडिअखौ आरो माब्लाबाबो लाबोनाय नंला, आरो सोरबा सोरबा सानदों जानो हागौ भिडिअआ जोब्बाय नामा। गोबाङा गोबां खोथा सानदों जानो हागौ। नायगिरिफोर, आङो भिडिअखौ लाबोआलासिनो थानाय नङा, लाबोगोन। नाथाय जि दिन दान मोनथाम मोनब्रै आं भिडिअ लाबोनो हायाखै, आंहा मोनसे इम्परटेन्ट माने मोनसे गुबुन खामानि सोलिबाय दङमोन। स' बिनिखायनो आङो सम होनो हायाखै। बिनिखायनो आङो गुबुन मोनसे खामानियाव बिजि जाना थानायखायनो बे उरला पुतला चेनेलाव जि खाफालनि लिरबाय थानाय भिडिअ, बे भिडिअखौ आङो लाबोनो हाथ'वाखैमोन। नाथाय दा आङो एसे फ्रि जाफिनबाय नालाय, बिनिखायनो आङो भिडिअखौ आखौबार लानानै फैफिननो होननानै सानबाय। स' दा गोबां नायगिरिफोरानो गोबाव दिन जानायलाय भिडिअआ मोनफैफिननाय नंला होननानै दा गोबाङानो नायालासिनो थानोबो हागौ आरोना। आं बिनिखायनो खावलायनो सानबाय, जायफोरा दिनै आंनि भिडिअखौ नायदों, अन्नानै नोंथांमोना जि इउज खालामो वाट्सएप, फेसबुक, इन्स्टाग्राम, जाय जि इउज खालामो आंनि बे उरला पुतला चेनेलखौ शेयार खालामना होगोन होननानै आं फोथायो। आंनि बे उरला पुतला चेनेलाव थानाय गासैबो फेमिलिफोरा जाहाथे मिन्थिनो मोन्थों जे उरला पुतला चेनेला फैफिनबाय होननानै। सोर सोर साननानै दङमोन जे उरला पुतला चेनेला आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला, आरो सोर सोर साननानै दङमोन खाफालनि लिरनाय भिडिअआ जोब्बाय होननानै, आरो सोर सोर साननानै दङमोन जे उरला पुतला चेनेला सानसे फैफिनगोन। दा सोर मा साननानै दङमोन आरो सोर सोर नेनानै दङमोन कमेन्टआव खोन्थाहरदो। आं हले आसा खालामो सिगां आंखौ जेरैबायदि अनसायोमोन लाइक कमेन्ट खालामनानै, बेबारावबो दिनैनिफ्राय आरोबाव आंखौ नायगिरिफोरा सापर्ट खालामगोन, हेल्प खालामगोन, लाइक कमेन्ट होगोन, बेबायदिनो आंखौ जेब्लायबो थुलुंगा होगोन, होबावगोन होननानै आं आसा खालामो। नायगिरिफोर, गोबाव दिन नोंसोरखौ दुखु होनायनि थाखाय सरि बियो। मानोना सोरबा सोरबा नेबाय थायोमोन, आङो भिडिअ लाबोनो हायाखै। आंनिफ्राय आङो आंनि नायगिरिफोरनिसिम निमाहा बियो। स' आङो दा मोनसे खोथा खावलायनो सानो, जायफोरा दिनै आंनि बे भिडिअखौ नायदों, अन्नानै कमेन्ट खालामहरदे जे खाफालनि लिरनायखौनो नायफिनगोन ना गुबुन गोदान मोनसे काहानि चेनेल भिडिअ लानानै फैनो। बे खाफालनि लिरनायखौनो नायगोनब्ला खाफालनि लिरनायखौनो नायगोन होननानै कमेन्ट हर, आरो जुदि खाफालनि लिरनायखौ नायला होननानै सानोब्ला, गुबुन गोदान भिडिअ नायगोन होननानै सानोब्ला कमेन्टआव लिरनानै हर। नोंथांमोना जि हास्थायो आं बेखौनो लानानै फैगोन। नाथाय आङो दिनैनिफ्राय चेनेलाव नोंथांमोनजों रायलायनो, नोंथांमोनखौ खुसि खालामनो आरोबाव ओंखारबोफिनबाय। आसा खालामो गासैबो आंखौ सापर्ट खालाम। नायगिरिफोर, दासान्दिथ' बोथोरा जा गुसु जानानै दङ नङा होनबा? गुबुननिथिं मादि जादों मिथिला, नाथाय दा आं जेराव थायो बेयावथ' जोबोर गुसु, ना सान्दुं ना मा जेबो गैया, अखा दोमैलुल', सानफ्रोमबो अखा दोमैलु, दुगैनोबो हाया बेबायदि जानानै दङ। ओरैबायदि थान्दा आरोना। जोंनिथिंल' बिदि जादों ना नोंथां नायगिरिफोरनिथिंबो बे एखे बोथोर? अन्नानै खोन्थाहर दे। दिनै मा रायलायनो, मा थानो जादों, मा बुंनो जादों नायगिरिफोरनिसिम। दिनै जात्रा बेसेबांबा गोबावनि उनाव चेनेलाव फैफिनबाय। दिनै सोर सोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे। फुङाव सोर मा ओंख्रि जाखो आरो दायो हराव सोरहा मा संखो खोन्थाहरदो दे। बिदिनो सावरायलायनोसै नङा होनबा? सोर सोरहा मा मा ओंख्रि जाखो फुङाव आरो हराव मा मा संखो खोन्थाहरदो। आरो जोंहा मामोन बेखौबो खोन्थानोसै आङो। जोंहा फुङाव दङमोन ओंखाम गुदुं गुदुंजों आलु बाथोन, सानजौफुआव दङमोन जोंहा आलु गाजर भाजि एवनानै रुटि जाबाय, आरो दायो हराव जाहैबाय जोंहा मानिमुनि, आलु, मटर, बिलाहि एवनायमोन आरोना। ओमफ्राय आरो दायो बयलार लाबोदों, दायो बयलार एवगोन आरोना। जोंहा हरनि ओंख्रिया बे मानिमुनि, आलु, बिलाहि, मटर आरो बयलार भाजि एवगोन, आरो माबाफोर बाथोन, ना गोरानफोर बाथोन देनो हागौ आरोना। जोंहा बे आरोना। दा सोर सोरहा मा खोन्थाहरदो।